मारै संगोन बेखौ दाउजों थास' फेन्थाजों दाउजों ओंख्रि संनो नागिरबाय लोगोफोर जोंना थास' फेन्थाखौ एवग्रोबाय नै दाउ बेदरजों संसिगोन दाउ बयलारजों नै बेदरखौ एवथ्रमबाय नै बेदरखौ एवथ्रमगासिनो दा बे बेदरखौ होसनहैगोन थास' फेन्थायाव होसनहैगोन दा नैबे आलदा एवथ्रमबाय रुइनायनि दै होबाय एबाराव थास' फेन्थायाव दै गुदुं फुदुंनायखौ होना होबाय दै गुसु होयोबा मानो थारमाने थास' फेन्थाया ओंख्रिया ओंखायनो दै गुदुं फुदुंनायखौ होना होबाय बेहाय साग्लिबाय नै एसे रुइबाय फुरा सानानै बेखौ रुइहोजोबथारसै बिनि उनाव दाउ बेदरखौ लागाव जब्ब' खालामसै फुरा टेस्टि जाखासिगोन बाहेरायाव अरावसो संदों अरदाबाव अरा देन्जार रोहो रोहोखानि औवानि बनबो दं बनखौबो दङ दाउ बेदरखौ लाबोबाय होसिगोन एबाराव दाउ बेदरखौ होसनबाय नै एबाराव बरिया जाखासिगोन ओंख्रिया बेदरखौ होबाय आरो एबाराव मोनथारसै बावला दुन्दिया होसिगोन दुन्दिया होबाय मोनबायानो माथो दुन्दिया होबाय नै दसे थानानै खांसैबो बेखौ ओंखाम जानोसैलै लोगोफोर लुबायलै नै बेदरा रोजां रोजांथार नोंनालाय ओंख्रिया बोरैथो होमबालाय माथो नों बेदर जाया होमबालाय माथो जादो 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 दाउ बिगुर जाया दोन जमा दोन दा हानहर जागोन जोङो आं जागोन दा लागायखासै नै जानाया माखौ जादो हारसिङै आयौ गुदुंथारलै नै दांनो हाया माथो जानोसै गुदुंबाबो होखायसै नै फामलु दंना गैयाब्रा हरस'नो जाबायलै लोगोफोर नै ओंखाम थास' फेन्थाजों दाउ बयलारजों बरिया टेस्ट जाखादोंलै Mamma tasso usava il duro. Buriya dulu ya kawan. Nah, kawan. Boy, bây giờ thì bên này